हाबोदानजा रायजोआबो बिपिएफनि अनगायै गुबुना जुदि फैयोब्ला बिनि खोथाखौ जेन लानाङा लायोब्लानो बिनि मोनसे गाज्रि परिबेसा नोंसोरनि गेजेराव जागोन दुखु मोनलायनाय जागोन बेनिखायनो बै बिरोधी पार्टीनि दैदेनगिरिफ्राबो स्ट्रं जा जे आंनो होगोन आङो बिपिएफनि अनगायै गुबुन बिरोधी पार्टीनि दैदेनगिरिफोरखौ बुंदों गामिफोराव हाबनानै मिसलिडिं खालामनाङा दिनै सरकारा हाग्रामा महिलारिनि सोरबा लिडारा बिपिएफनि बागै बा नांगोलनि बागै गुबुन दलाव होनो थाखाय खावलायगोन आरो बिथांनि बुंनायखौ जेब्ला रायजोआ लागोन अब्ला रायजोआ मोननांगौफोरनिफ्राय डिप्रेभ जानो हागौ होनना आं रायजोखौ बुंदों नङा होमबा दा बिनिखायनो सोरबा लिडारा रिक्स लानानै सरकारनि बायदि आंबो खामानि मावनो हागोन होननानै सोरबाया जुदि रिक्स लानो हायोबासो रायजोनि गेजेराव खोथाखौ बुं होनना बुंदों माने रायजोखौ मिसलिडिं खालामनाङा रायजोखौ माने मोननांगौनिफ्राय बन्सित खालामनाङा होननानै रायजोखौ बुंदों बेनिखायनो जाय दैदेनगिरिया जाय बिरोधी पार्टीया बिपिएफनि एगेन्स्टआव खोथा बुंनानै रायजोखौ गावसोरनि फारसे नारनानै लाना थांगोन गावसोरनियाव भट होनो थाखाय खावलायगोन बियो गावनो रेडि जानानै थानांगोन जे आङो रायजोनो जेननायनि उनाव इलेक्सन जोबनायनि उनाव आं रायजोनो होनो हागोन ना हाया बेनिखायनो गोबां साननाय आरो सिन्ताजोंसो नोङो खोथाखौ बुं जेन रायजोआ नोंनि न'आव थांनानै अरुणोदयनि खामानि आइएनएनि खामानि आइबिएसनि खामानि जिखिजाया खामानिखौ जेन मावनो थाखाय नोंनि न'आव जेन थाङा नङा होमबा बेनिखायनो हाबोदानजा रायजोआबो बिपिएफनि अनगायै गुबुना जुदि फैयोब्ला बिनि खोथाखौ जेन लानाङा लायोब्लानो बिनि मोनसे गाज्रि परिबेसा नोंसोरनि गेजेराव जागोन दुखु मोनलायनाय जागोन बेनिखायनो बै बिरोधी पार्टीनि दैदेनगिरिफ्राबो स्ट्रं जा जे आंनो होगोन आंनो आइएनए होगोन आंनो आइबिएस होगोन आंनो बृद्ध बोरायनि खामानिखौ मावनो हागोन होननानै दायित्व लानो हानाय मानसियासो रायजोनियाव खोथा बुं बास ना एखे जाबाय दे